गोबां बोसोर आं पलिटिक्सनि भिडिअ बानायबाय। फेसबुक आरो इउट्यूबनि सेन्सेसनेल बड'लेण्ड टाइगारनि गोदान महर ससियेल मिडियानि गेजेरजों बर' समाजाव गुलुं गुजुं थासारि सोमजिहोग्रा बड'लेण्ड टाइगारखौ हरखाब रत्नाकर दैसनिफ्राय बाल्मिकि मणिनि महराव नुनो मोनदों। गोबां घटना जानानै थांबाय, मोजांबो घटना गाज्रिबो घटना बहुद घटना जानानै थांबाय। बेनिखायनो आं दा पलिटिक्सनिफ्राय रेस्ट लाबाय। आं पलिटिक्सआव गैथ'ला, पलिटिक्सखौ आंनो नांथ'ला। बड'लेण्ड टाइगारा फैबाय थानाय समफोराव सोरखौबा रायनाय सोंखारिनाय एबा कन्ट्रभार्सियेल भिडिअफोर लाबोनाय नंलिया। मानोना थांनाय समफोराव कन्ट्रभार्सियेल भिडिअफोर लाबोनायनि थाखाय गोबां रायजो राजाफोरजों गाज्रि बुंजाबाय, रायजाबाय, बायदि बायदि बुंथावै जाथायफोरा जालांबाय। जायनि थाखाय फैबाय थानाय समाव बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेला ब्लगिंनि गेजेरजों जानाय लोंनाय बेरायनाय समाजनि बायदि जाथायफोरनि सायाव मोजां रादाब होनो नाजानाय, खैफोदाव गोलैनाय फरायसा गोरिब गुन्द्रा रायजो राजाखौ मदद खालामनो मोजां खामानि मावनाय बायदि बिथिंनि एबा आयदानि सायाव भिडिअ लाबोनायनि बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बरेसे ब्लगिं भिडिअ बानायनानै भिडिअ आपल'ड खालामग्रा जासिगोन। बेरायनो थांनाय, हटेलफोराव जानाय, सोरखौबा माबा माबि मदद खालामनाय, बेफोर टाइपनि भिडिअ नुनो मोनसिगोन। किन्तु पलिटिक्सनि भिडिअ आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेल आरो बड'लेण्ड टाइगार फेसबुक पेजाव नोंथांमोना कुनु पलिटिकेलनि भिडिअ नुनो मोनला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा एक्स वाइ जेड बुंनाय बाथ्रा नुनो मोननाय नंला। मोजां भिडिअ नुनो मोनसिगोन। बड'लेण्ड टाइगारनि बेबायदि हरखाब सोलायनायनि आन्दोआव मा ओंथि हाबखोमानानै दं, बेनि गुमुरखौ इयुननि समाजो खोन्थासिगोन। मानोना थांनाय समफोराव बड'लेण्ड टाइगारा गोबां मानसि जिउआव मोजां आरो गाज्रि भाबै गोहोम खोख्लैना दोननाय बिफावफोरखौ सानहरोब्ला गोबां रायजो राजानि गोसोआ बड'लेण्ड टाइगारनि गोदान महरखौ फोथायनो एबा रिक्स लानो गोब्राब मोननो हागौ। आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलाव रायजो राजाफोरा पलिटिक्सनि भिडिअ नुनो मोननाय नंला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा मायबा मायबि बुंनाय एक्स वाइ जेड भिडिअ नुनो मोननाय नंला। आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलाव रायजोफोरा नुनो मोनसिगोन जुदा रोखोमनि भिडिअ, भ्लग भिडिअ नुनो मोनसिगोन। पलिटिक्सखौ आङो कमप्लिटलि गारबाय, पलिटिक्सआव आं गैथ'ला। आङो अनलि भ्लगिं भिडिअ बानायगोन, आनकमन भिडिअ बानायगोन, नाथाय पलिटिक्सनि भिडिअ बानायथ'ला। गोबां बोसोर आं पलिटिक्सनि भिडिअ बानायबाय, गोबां घटना जानानै थांबाय, मोजांबो घटना गाज्रिबो घटना बहुद घटना जानानै थांबाय। बेनिखायनो आं दा पलिटिक्सनिफ्राय रेस्ट लाबाय। आं पलिटिक्सआव गैथ'ला, पलिटिक्सखौ आंनो नांथ'ला। बरेसे ब्लगिं भिडिअ बानायनानै भिडिअ आपल'ड खालामग्रा जासिगोन। बेरायनो थांनाय, हटेलफोराव जानाय, सोरखौबा माबा माबि मदद खालामनाय, बेफोर टाइपनि भिडिअ नुनो मोनसिगोन। किन्तु पलिटिक्सनि भिडिअ आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेल आरो बड'लेण्ड टाइगार फेसबुक पेजाव नोंथांमोना कुनु पलिटिकेलनि भिडिअ नुनो मोनला। सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा एक्स वाइ जेड बुंनाय बाथ्रा नुनो मोननाय नंला। मोजां भिडिअ नुनो मोनसिगोन रायजोफोर दै। उदालगुरि नोगोरनि संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।